लोगोफोर खुलुमबाय आंनि दौलि ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना ओमफ्राय दा जों नै गारियावहाय दङ बियानैजों आंजों ओमफ्राय आङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर थ' बेखौनो आं नोंथांमोनजों एसे खिन्थागोन दिनैहाय ओमफ्राय दा आङो ओरै जोंनि सापागुरिनि माने न'आव थांग्रोगोन आरोना लोगोफोर न'आवहाय माने जोंहानि आइ ओमफ्राय आनै ओमफ्राय मादै सासे बिसोरबो थांगोन आरोना लोगोफोर थ' जोङो दा नै जोंनि ओरै गामिनि आइनदि लामाजों थांगासिनो दङ थ' जोङो दा न'आव सहैग्रोगोन ओमफ्राय बिनि उनावहाय आइमोनखौहाय थिखांगोन आरोना गारियाव स' लोगोफोर फैदो बिदिब्ला दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव आंजों लोगोसे नोंथांमोनखौबो आङो लानानै थांफानोसैलाय आरोना लोगोफोर माने लामायानो एसे गाज्रिथार जोंना बेनि थाखायनो माने बारल' बुरल'थार आरोना एसे थ' फैदो बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोनहा आंजों लोगोसे आं नोंथांमोनखौबो लानानै थांफानोसैलाय दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ' लोगोफोर स' फैदो थ' लोगोफोर दायो जोङो थांगोन आरोना जोंहानि बिब'नि न'आव लोगोफोर बरपेटायाव थारमाने थांनायनि खारनबो दङ एसे जोंहा दिनै बाबु माने आब'आ बाबु गोदान मोनदोंमोन आरोना दाखालिनो 1 मान्थसो जानोसैयानो 1 मान्थानो अक्ट'बरावमोन नालाय ओमफ्रायो दा जोङो बाबु गोदानखौ आङो दिनैहाय फार्स्ट टाइम नायनो थांगोन आरोना लोगोफोर बियादैबो माने आब'नि फिसाजोबो सासे दंखायो ओमफ्राय दा सेकेन्डआव बाबु मोनबाय जोंहा दा बिनिनो एसे प्रग्राम दं आरो लोगोफोर बाबुनि माने दै सारनाय ओंखाम जाहोयोना दालाय थ' बिनि बाबु गोदाननि दै सारनाय ओंखाम जाहोनाय दं आरो लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय सानडे बोथोराबो ओंखायनो माने ओरैनो बरिं न'आव मा खालामनानै थाबाय थानो बिदि जाखायोना सानडे बाथायथ' एसे ओंखारबाय आरो लोगोफोर आंबो जा गोबावसै बिब'नि न'आव थांनो मोनियाथ' दायो बाबु गोदानखौ नायहैनो थाखाय आङो थांगासिनो दङ दिनैसो फार्स्ट टाइम नुगोन आंहा बाबु गोदानखौ जोंहानि आइयाथ' थांलाय फैलाय जागासिनोखा लोगोफोर ओमफ्राय दायो जों दिनैहाय माने ज' थांबावगोन आरोना बिब'आ आंखौबो लिंहरदोंमोन ओमफ्रायो बोरायखौबो लिंहरदोंमोन लोगोफोर बाट बेहा सोलाबासै नालाय ओमफ्राय दा जों बियानैजों आंजोंहाय जों थांगासिनो दं आरो लोगोफोर थ' नायलांबाय थादो दे नोंथांमोनहा थांगासिनो दङ खावसे मोजां जाबाय खावसे गाज्रि दाबो बिथिं खारनो मोनबालाय दसेनो आरामसे सौहैयो बिथिंनो गाज्रिया लामा गाज्रि मोनफैलायबाय लोगोफोर फैयै फैयै ओरैबायदि माथो होनबावनो दाबो मोजां जाया बे ससेयानो बेयावनो प्रब्लेमा जोंना एसे माइ मोनजोबथारबाय लोगोफोर माइ नै मोजां गोमो जाबाय हाबायानो हनै माथो गोमोननो साइज नुखायोलै नै सान्दुं थानाय दाउबो दंबावोसो आइयै खिलांजोबसिगोन दाउसा फिसाबो दंबावोसो मेथाइ मानि लांखाबाय बिदिसो जामादै दं आलासियानो गासिबो दस्रा लाखाबाय बायबाय थाया मेल्लाखा थांनो लुगैगोन चाला लाखाबायना थांबाय नै ज'नो सासेया गिलिर थारगोनलै गावसोरनि एफा गिलिर ना जोंफोर हायथाथा बाथ' आरो ज'सो बर' बाजार मोनफैबाय बिजनि टाउना बिथिं थांबाय दा जोङो नैबे फ्लाइअभारजों थांसिगोन बिथिं थांसै बेलाय बिजनि फ्लाइअभार वाव जाबाय आराम स्पेस सिमलागुरि मोनफैबाय सिमलागुरि नैबेजों थांसै दा मानास थांग्रा लामाजों मानास थांग्राया नैबेजों लोगोफोर सिदा थांबाय ससेयाव बिखि ससेयाव बोरसि ससेयाव मानास गोदोनि फरेनारफोर लुलांनाय नै बेखौ जायफोर दं औ ब्रिटिश आमोलनिनो खुन्थिया गैया गाहायाव डाइरेक्ट गोजौजोंल' गारि गिदिर खारहोआ
ถือไว้คงจะไว้นะมาคุยไปหับเลยนี่ตอนแรกก็เฟิร์สजोङो दहाय ने बिब'नि न'आव सफैबाय आरो ना ओमफ्राय रुम सिंनि हालोदा एसे जानला मोनला दोनलाबायनाय ओमफ्रायो उन्दै गोनां नालाय माथो खालामनो ना बिब'आबो बेसारा ओमफ्रायो दा आङो नोंथांमोननो एसे खिन्थानो दे लोगोफोर माने मानसिफोरखौ आरो ना ओमफ्राय आङो गासिबखौबो मोजाङै डिटेल्सै खोन्थानो हायाबो जानो हागौ लोगोफोर माने मानसिफोरबो दङ ना गामिनि एसे उसुबिदा मोनगोन ओंखायनो दा आं नोंथांमोननोहाय एसे देखायनानै होनोसै आरो ना माबायदि लोगोफोर Alaci koto, nah, alaci koto. Ini mini dengu malah. Hui, hui, hui. Nah, si sandung nukadeng badan nih, hai. Baby bo jahani, ini labu kedan. 감사해요. 오늘도 더 있어 맨날 봐봐. 요 유튜브 니 비디오 만나이든. 오가르 능나이디. 마마 비디오 동어. 진짜라? 이라이디 패든 속고버. 진짜라 마마 비디오 동어 이디. 마마 비디오 너 비디오 보다. 오케이. 자칸스바이. नोंहालाय मा मा बेदर मोनजादों लिपस्टिकखौ सोर फुननाय हो बोरा खुसियालाय ओमफ्राय ए नायसनाखै आङो नोंस्रा मा मा मोनजादों मा मा मोनजादों नोंस्रा बोहैथिया बांसिन मोनजाखो ना गंगाया बांसिन मोनजाखो लाब्राखौसो बांसिन जादों लाब्राखौ जायाखै गंगायालाय गंगाया मोनजादों गंगाया बेदरखौसो बांसिन जाबाय बियो जागोन दे राननायानो नों दाहाय नायब्रा नों दाहाय नायब्रा बिराद मोजां खामानियावनो दङ नुवाखै नों दाहायल' नायदो दाहाय हगारनोसै आङो होनदो ने बेखौथ' नुवाखैनो बेदरानो बेदर नै खाजानायानो बावसो दङ होनदो बेखौसो फसायदों आङो दे एसे गोसो होनानै माव नोङो बिराद मोजां खामानि माबाफ्रा रेसिपिफोरा होनदो बाबुनि हाबानि बाबु उथ्रिसारनि हाबानि बिसिनिथिंहाय थालिर फस्ला जाहोयोनो बिदि दै सारनायावहाय लोगोफोर माने थालिर फस्लाजों दाउ बेदर होयो आरो ओमफ्राय अमायाथ' आलदा जाबाय आरो जोंनिथिंथ' बिदि होआना सोरनिथिं बेबायदि होयो थालिर फस्ला आरेदि मा गेलेबाय थाखोलाय ए मा गेलेदों हाद्रि जोबसोथ' गारिया मा खेला बिनि नामालाय नोंहा बखालि जानांबाय हा गंगा मा नाम खेलानि नामा कुटार नारायानो गारियाव कुटार नारा कुटार नारायानो कुटार नारा ओइ गारियाव सौदावगोन माबायदि गोथां गाननाया बाबुनि बिब' ओमफ्राय थाथ'लायनो मोनो ए होसोलायनानै मा गेलेदों गावसोरसो मिथिगौ माबा खेलानो दा गोथां गाननाया बिब'नि फिसाजो गेदेरा
देन्जारसो खेलाया मा गेलेयो उन्दै समावहाय हारसाफोरसो जाजोब्बाय रायलायनाया दे गेलेफिनदो गारिया हाद्रिजों ओंखाम जाखांनानै बिसोर गेलेनायाव दंमोन गारिखौसो दाङा हाद्रि गोजाजों होनबाय गावस्रा गारिखौसो दांबाय थायो ओंखाम जाखांनानै बाहेरायावसो थाबाय थबाय आङो बिसोर गेलेनायावहाय नै खेलानि नामखौ खिथाफिनलाय कुटालारानो डेन्जारेस गेमनि नामा देंगे देंगे होनबावनांगौनो नंगौ थान्दा दा गामिफ्रावसो आराम मोनो थानोलाय ओमफ्राय बे बरिं जानायानो आरो थानोलाय मोजां मोनो खिन्थु जि बरिं जायो ओरैबायदि थान्दा जायगा थान्दा दा मोजां मोनलायलायदों थानोबो थान्दा दा मालाय जाखांनानै मोसाजोब्बाय बयबो गामिनि नाबनि दै सारनाय जाखांनानै ज' रायजोफोरा आरोना लोगोफोर साहा लोंफिननो नागिरदों दायो साहा लोंफिनसिगोन आरो दायो ज'नो फुरथि खालामनानै खालामदों लोगोफोर जोंबो ओंखारसिगोन आरोना दसे थानानैहाय आं दायो बाबु गोदानखौ बामदों नै स' लोगोफोर जोङो नै थांनानै दा माने फैफिनबाय आरोना माने फैनायनि भिडिअखौ बांद्राय लाबोनाय जायाखिसै ओमफ्राय बरपेटा टाउन मोनफैबाय जोङो फैयै फैनानै नै दा आङो गारि सिंनिफ्राय भिडिअखौहाय दोनथ'नोसै आरोना लोगोफोर जों न'आव थांनोसै दायो थ' नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक खालामहरदो लोगोफोर आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय थांगासिनो